लोगोफोर बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिन्थिगोन जोंनि आखाइ मोननैजों फोनांजाबनानै जानाय हृदय रेखानि लाइनआ अखाफोर महर लायोब्ला मा जायो। जोंनि आखायाव थानाय बे महराबो जोंनि जिउनि गोबां रहस्यफोरखौ फोरमायथिनाय जायोनो। लोगोफोर जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, सोरबाफोर बर'नि रानि 2.0 दिनैसो फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। मानोना आं जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। फै जों दानिया मिन्थिना लानि आखायाव थानाय अखाफोर महरनि आबुं गियानखौ। हस्तरेखा बिगियाननि गेजेरजों सुबुंफोरनि आखाइनि रेखाफोरखौ नायना बिनि स्वभाबनि बागै गोबां बाथ्रा मिन्थिनो हानाय जायोनो आरोना। बे आखाइनि मोननै नांजाबना जानाय बे रेखाया सोरनियाबा फुरा अखाफोर महरनि आरो सोरनियाबा आसखान्दा महरनि जायोनो। बेनिनो फारनै आखाइजों नांजाबना जानाय आधा अखाफोर महरखौ खायसे बिथिङाव मोजां होनना बुंनाय जायो आरो बेजों जोंनि जिउआव गोबां लाइफ खालामनो हायो। आखाइ थालखायाव थानाय अखाफोरनि महरा गोबां ओंथि फोरमायनाय जायोनो, जाय नोंथांमोननि जिउआवबो गोहोम गोग्लैनाय नुनो मोननाय जायो, जाय गुबुन गुबुन ओंथि फोरमायथिनाय जायो। आखाइ थालखायाव थानाय अखाफोरनि महरा गोबां ओंथि फोरमायनाय जायो आरो बेजों लोगोसे जोंनि जिउआवबो गोहोम गोग्लैनाय नुनो मोननाय जायो आरो बेयो जोंनि जिउनि माखासे गुबुन गुबुन ओंथिफोरखौ फोरमायथिनाय जायोनो आरोना। जेब्ला नोंथाङाबो नोंथांनि आखाइ फारनैखौबो नांजाबहोगोन अब्ला बेबायदि अखाफोर महरखौ नुनो मोनगोन। अब्ला बुंनाय जायोदि बै सुबुङा समायना हौवा आरो हिन्जावखौ मोननो हायो होनना। नाथाय नोंथांमोना मिन्थिगौना आखायाव थानाय आधुरा आसखान्दा अखाफोर महर जास्लाबै बेयो मा फोरमायथिनाय जायो। हस्तरेखा ज्योतिषनि बायदियै आखाइ थालखायाव थानाय रेखाया सुबुंनि भुत भबिष्य आरो बर्तमाननि सोमोन्दै फोरमायनाय जायोनो आरो बे सिनजों मा मोन्थिनो मोननाय जायो। लोगोफोर जों माब्लाबा बे फारनै आखायाव नांजाबना थानाय सिनखौ सिनायनायाव गोरोन्थि खालामफ्लांनाय जायोनो। सरासनस्रायै बे लाइनआ जोंनि आसि फिसानि बुध पर्बतनि खनानिफ्राय शनि पर्बत आरो गुरु पर्बतनि गेजेरसिम जायो, जायखौ हृदय रेखाबो बुंनाय जायो। बे सिनआ बेबायदि बुध पर्बतनिफ्राय जागायनानै शनिनि खर'सिम मोनहैयोब्ला बेसो जोंनि जिउआव खामानि होनाय जायोनो आरो बे लाइनआ जेब्ला शनि पर्बतनि खर'सिम सौहैयालासै आधुरा जायो एबा खान्दा सिदा महरनि जायो, बेखौ अखाफोरनि महर होनना बुंनाय जायानो। जाय सुबुंनि आखायाव चन्द्रमानि हाफ अखाफोर महरा थागोन बेखौ शुभ होननाय जायो। जाय सिना गासैनावबो थानाय जायानो। जायनि आखायाव बे हाफ अखाफोर महरा थागोन बे सुबुङा मोजां आखलनि जायो होनना बुंनाय जायो। जायफोरनि फारनै आखायाव नांजाबनानै बे अखाफोर महरा जागोन बेबायदि सुबुङा जेरैबो बिथिङाव सान्थि गोसोयै थानाय जायोनो। बेबायदि आखुआ बे हाफ अखाफोर महरनि थाखायनो जायोनो मानिनाय दं। जाय सुबुंफोरनि आखायाव बे हाफ अखाफोर महरा थागोन बेबायदि सुबुङा जेब्लाबो गावनि लाइफनि साननाय आरो खायसे खामानिफोरखौबो दोनखोमानानै दोननाय जायोनो। मानो होनोबा जायफोरनि आखायाव बे हाफ अखाफोरा थागोन बिथांमोना लुबैयानो आरोना बिथांमोननि लाइफआव थानाय दुखुफोरखौ गुबुना मिन्थिनायखौ। बेखौबो बुंनाय जायोनो जायनि आखायाव बे रेखाया थायो बिसोर गावसोरनि जिउनि लोगोखौ जोबोर मोजां मोनग्रा आखुनि जायो आरो बेबायदि सुबुङा जायखौ मोजां मोनो बेखौ थगायनाय जायानो। यानि बेखौ जेब्लाबो खुसियाव लाखिनो नाजानाय जायोनो आरो बिनि गासै गोनांथि बेसादखौ फिसायानो जा गिदिरानो जा बेखौ फुरा खालामना होनाय जायोनो। जाय सुबुंफोरनि आखायाव बे हाफ चन्द्रमाया थायो बे सुबुङा जोबोर थाबै साननो हानाय जायोनो। बिथांमोननि मेम'रिया जोबोर गोख्रोंनो। गोबां बोसोरनि खोथा बाथ्राखौबो बिथांमोना गोरलैयैनो गोसोखांफिननो हानाय जायोनो। हाफ अखाफोर थानाय सुबुङा गावसोरनि लोगोथिनि गेजेरावबो जोबोर इमानदार आखुनि जायोनो आरो गावसोरनि लोगोखौ सनमान होग्रा आखुनि जायोनो। बेबादि सुबुंनि गोसोआ जोबोर अनफावरि गोसोनि जायोनो आरोना। बिसोर सुख सान्तिखौ जोबोर मोजां मोनग्रा जायोनो। बिसोर जेरै सान्तिखौ लुबैयो थिग बेबादिनो जायफोरनाव बे हाफ अखाफोरा थागोन बिसोर जोबोर रागा गोसाबो जायोनो। बिसोर एसेयावनो रागा जोंखांनाय जायोनो आरोना। नाथाय जेसेबां थाबै रागा जोंगोन एसेबां थाबनो रागायाबो जोबफिनो होनना बुंनाय जायो। बेजों लोगोसे नोंथांनि मोननै आखाइजों नांजाबना अखाफोर महर जादोंब्ला नोंथांनि बिबाहित जिबना जोबोर मोजाङै बारलांनाय जागोननो। बेबादिनो आखाइनि रेखाफोरा जोंनि लाइफ लाइनजों गोथौ सोमोन्दो थानाय जायोनो दे लोगोफोर। नाथाय जाय सुबुंफोरनि आखायाव अखाफोर महर लास्लाबालासे बेबायदि सिदा सिन दं अब्ला नोंथाङा सासे सान्थि भाबै थाग्रा सुबुं आरो जायखि जाया मानो बेखौ सान्थि भाबै कन्ट्रल खालामनो हानाय गुनबो थानाय जायो होनना बुंनाय जायो।
बिसोर आरामै खामानिखौ फोजोबनो हाग्रा आखुनि जायोनो बुंनाय जायो। जायनि आखायाव बे सिदा सिना दं बिसोर बायदि सुबुंनि बिबांखौ जोबोर खम नुनो मोननाय जायोनो। जेब्ला बे फारनै आखाइनि नांजाबनाय रेखा मोननैया खेंख्रा खेंख्रि बा जसनाय खान्दा खुन्दा महर, बिसोर गावसोरनि देरसिन सुबुंफोरजों लोगो जानो जोबोर मोजां मोननाय जायोनो। बिसोर बेजों जेबो फारागथि लाखियानो बेखौ गुबुनफ्रा मा सानो माने डन केयार आखुनि जायोनो आरोना। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय जानांगौ बे सिना मा फोरमायथिनाय जायो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।